हेलौ लोगोफोर, आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आंनि बे चेनेलाव खन्थाइ दैथायहरबावदों। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर दैथायहरनो गोसो दंब्ला कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। खन्थाइखौ लिरदों पानिराम नार्जारी आरो आवरायगोन आं अमिषा बसुमतारी, बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय। खन्थाइनि मुं गोसोनि राव। दुखुजों नेनाय गोरबोआ दिनै नोंखौ लोगो मोननानै खामग्लिसिनदों सना। बिखानि गाराया आलौसिनथारदों, गोसोआ बोदोर जासिनदों। आब्रा गोसोखौ आं माबोरै बुरखायना दोनबावनो सना। खामग्लिनाय गोरबोखौ आं माबोरै खोमोरबावनो। ओरैनोबा नों गारलांनायनिफ्रायनो मेगन रुगुङाव मोदैया दिमोल थाबाय थायो सना। गोसोआ नोंखौ साननानै गाबखांबाय थायो आरो दिनै नोंखौ लोगो मोननानै मेगना नोंखौबो नुफा माफा नुथारदों। गोदाव सोराव नोंखौल' नागिरदों। दिनै दुखुजों नेनाय गोरबोआ नोंखौल' हास्थायो सना। नों आंखौ मानो नागारनानै थांखो सना नों।